आथिं जोब्रामनायनि कम्बल होसिनना दोनदो ना सोर होना दोनदो सना माइनाव आफाया होना दोनदो न' र' बेखौ मानि होना दोनदो नै आं बोखांना होनसै दे 1 2 3 गो टें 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 नोंखौ बिदिसो होसिनना दोनदो हो सना नोंखौ बिदिसो होसिनना दोनदो देलाय जोब्रामलाय आथिंखौ जोब्रामलाय दे जोदो दे इमान गिलिर थिखांना दोनदो न' सना नोंनो न' माइनाव मानो बेबायदि खालामनांगौ दे न' र' आफाखौ दाम होनगोन न' होनगोन इस मोजां मोनथारबाय न' हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जों जाहाजिरि सना आं मुथु जों साथाम आरोना दिनैनि ब्लगावबो दा दसे ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दिनै जाहा जिरि सनानि मा होनगोन माबा आरो जिरि सनाखौ मोननाय समावहाय हस्पिटालाव थांनानै जायफोरा खस्थ' खालामदोंमोन बिसोरनो एसे मान होनो नागिरदों होननानै आं दाखालिनि ब्लगाव बुंदोंमोन ना ओमफ्रायो दिनै लानाय जाबाय आरोना प्रग्रामखौ ओमफ्राय नै दायो जोङो थांनो ओंखारबाय प्रग्रामखौ जोंहा न' बोरायावसो लानो नागिरदों बेयावहाय एसे मानसिफोरबो गैया नालाय ओमफ्राय आरो जानाय मानायनिबो एसे प्रब्लेम जाहैयो नालाय बिनिखायनो अंहा लाबाय आरोना प्रग्रामखौ ओमफ्राय नै दायो जोङो थांनो ओंखारबाय देलायखाजोब्बाय ओमफ्राय बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांगोन जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय चलो नैबे सेन्देला माबा आंना बिशाल मार्केटनिफ्राय लाबोनाय गोदान लेसखौनो खायाखै माथो खादोंमोन गेवजोब्बायलै गलांगोनसो नामाथाय रगोन बियो नै जोंना गारिया खारबाय जोंहा जिरि सनाया सानफ्रोमबो गारि गाखोनो मोननानै बिराद मोजां मोनदों नामाथाय मोजां मोनदों सना माइनाव आंनि गोरबो बिखा दावदै बिखा मोजां मोनदों ओमफ्राय नै जाहा मुथुआ गारि सालायगासिनो ओमफ्राय दा हाजिराबो दङ नालाय जोंहा हाजिरानि साहाखौबो लाबोफाखादों आरो बे जोंहानि दुब्लिथिंनो फैदों नालाय ओमफ्राय दा मुथुआ साहाखौ हैसिगोन आरो नै जों बेयावहाय बिफां सायहायावहाय गारि सिङाव जिरायनानै दसे थाथ'बाय थासिगोन मुथुआ एकदमबारे फटके होनानै फैसिगोन आरो एकदमबारे सोलाबथाराखै दिनै ओमफ्रायो हाजिरानो साहायाबो एसे लेट जाबाय 10:30 जाबाय आरोना ओरैनोथ' 10ता नङाबा 9:30 बिदियावनो मोनफायोमोन ओमफ्राय एसे लेट जाबाय आरो जागोन गोलैयाबानो जाबाय जाहा जिरि सनाजों आंजों बेयाव थानानै मोनसे रिल्स लानोसै न' सना माइनाव न' नै मुथुआ थांबाय साहाखौ हैनो हनै मुथुमोननि खेथिखौबो नायफायनोनो मोनाखै माबोरै जादोंथाय दे थाबोना फै हाय जिरि सना माइनाव आंनि देरबि फिसा हिन्जाव समायना रमायना महर मोखां आंनि फिसा हिन्जावा गावनि फिसाखौनो बाख्नायनानै लायाबाले सोरखौथो बाख्नायनानै लानो नायल' जाल' आगोमा फिसा हिन्जावखौलाय न' लोगोफोर मुथुखौ लादों एसे जा मुथुआ जोंखौ भिडिअ लायै गावखौ लाथारा नालाय बिनिखायनो मुथुखौबो लानानै होदों आरोना दुखु मोनबाय बायगोन ना मालाय मुथुनि दारिया दायनिसोल' एकदमबारे जंफट लावनानै दं मोनफायबाय नामा आमाइमोना मोनफायाखै नै जों न' बोरायावहाय मोनफायबाय ओमफ्राय आलासिफोराबो मोनफायथ'वाखै जेखिजाया जों मोनफायग्रोबाय आरो होरो तृष्णायालाय मारबिनालाय गाहायाव जिरि सनाया नायस्लांबाय फैदो दाना हाबो नै आलासिफोरा मोनफैबाय होरा गाबदो होनलायनि अ सोरदो बामजादो आबै आबैदो बामजादो ना नैलाय आबौआलाय आबौदो बामजानाया नोङो बावगारबाय आलासिफोराथ' सफैबाय ओमफ्राय सिनायथि होथ'नाय जायाखै आरोना आलासिफोरखौ दा उनावहाय लास्टिं होनोसै ओमफ्राय नै आलासिफोरनो थाखाय मानखौ होनो एसे रेडि खालामगासिनो दख'ना ब्लाउस गामसा गस्ला आरो
बैफोर दख'नाफोरखौ सिगाङावनो बायनानै दोनखानायमोन दा गथ' गोनांजों लाबजों बेफोरबायदि बाजारफोरखौ खालामबाय थानोबो सोलाबा नालाय बेनिखायनो आं न'आव थाहैनाय समावनो जाहा बिनानावखौ बायनो होबाय आरो फैसा होनानै ओमफ्राय नै बेफोर गस्लाफोरखौल' जों दाखालि बिशाल मार्केटाव लायबाय उदालगुरियावहाय ओमफ्राय बेयावबो जाहा जेरै सनाया उन्दुनानै होबायना ओमफ्राय आरो उन्दुनायखौ इदि बामनानैबो थाबायबाय थानो एसे बेबो खस्थ' मोनो आंबो खस्थ' मोनो बिनिखायनो जों गस्लाफोरखौनो बारा मोजां लाबोनाय बायदि मोनाखै आरो इदिनो लानानै फैबाय आरोना बोरै बोरै जागोन मिनथिला साइजफोरासो जागोन ना जायाथाय ओमफ्राय नै आलासिफोरा बिसोरो जाहैबाय आमाइ आनै बै आमाया जोंहानि असे फंबाय आरो ओमफ्राय बे आनैया माने आंजों हस्पिटालाव थांफादोंमोन नालाय बिराद खस्थ' खालामबाय जोंहानावबो थाफायबाय खस्थ' खालामबाय बिनिखायनो एसे मान होनाय जाबाय आरो ओमफ्राय नै बेयो जोंहानि आइ आफा आं प्रेगनेन्ट जानाय समावहाय न'आवहाय थाहैदोंमोन ना बिराद खस्थ' खालामदों आरोना बिसोरबो आइमोनाबो बिराद खस्थ' खालामदों बिनिखायनो मान होदों आरो इसोरबो ओमफ्राय नै बिसोरो आदा बाजै मोनाबो आं प्रेगनेन्ट टाइम समावहाय बिराद खस्थ' खालामदोंमोन बिराद गोथाव गोथाव जानो लुगैनाय मानायफोरखौ लाबोनानै होफायोमोन बाजैयाबो गोथाव गोथाव संनानै जाहैयोमोन आरो हस्पिटालफोरावबो थांनानै खस्थ' खालामहैबाय बिनिखायनो मान होबाय आरो ओमफ्राय नैबे जोंहानि आइ आफा माने आंनि बिहाव बिखुनजो बिसोरनोबो होनो नांगौमोन होगोन इसोरनोबो ओमफ्राय दा आफाया न'आवबो गैया नालाय बेनिखायनो बोसोर गोदानावहाय होनसै होननानै बिसोरनो होथ'नाय जायासै आरो ओमफ्राय जोंहा बिनानावाबो आं प्रेगनेन्ट टाइमाव एकदम आं दालिम जिरना जानो बायोमोन ना ओमफ्राय बिराद जिरि जिरि जाहोयोमोन खस्थ' खालामसोबायमोन नाथायबा बेनो जेबो होनाय जायासै उनावहाय होगोन बेनोबो माबा मोनसे एलाय समायदो दा माथो cinta apa? Wah. Baik kok kayak sini deh. Woi. Sejeng ada nengah. Mati ada puluh nah. Mati ada puluh sejeng ada. नै जोंना थांनायनि सम जाफिनबाय बिदाय लाबाय आं बिदाय लाखांबाय आंखौ भिडिअ लानाय जायासै मुथुआ ओमफ्राय नै दायो मुथुखौ आं भिडिअ लादों आरो ए आदाम खिलिमान खुलुमासै आया इउटुबारा फैफिनबाय दायो न' फारसे थांफिनगासिनो जोंहा न'आवहाय हाजिराफोरबो दङ नालाय बेनिखायनो जोङो थाब फैबाय नङाबालाय एसे थाबावनो गोसोमोन आनै आमाइमोनाबो थांथ'वाखैमोन आरो हाजिराफोरनो साहा जदायनांगौ नालाय बेनिखायनो जोङो थाब फैबाय आरो ना न' मुथुआबो बिराद खामानि दङ ओमफ्राय माथो बुंबावनो आरो दिनै भिडिअआ बेखिनियानो जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बिदिनो आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लाबोनो nung mak wabung nggak? Iya wabung lang. Bye bye. License bye bye. Desona bye bye udah. Bye bye udah Desona bye bye. Bye bye. Bye bye jangan dengar ini video kayak. Nah, bye bye jangan kayak nana kayak. Bye bye.